सासे गथ'जों ओइ मोसौ दाबो सिखारना जायाखै न'आव थांनानै खालामबाय थाना मा मोनो बै बिपुलमोनखौ नायदां मालाय टाउन सहराव थांनानै फैसा थाखा नोंहाबो थांदो मोसौ जेरावबो उदाया बे सासे गथ'आ फुङाव मागा हरबायदों ओमफ्राय नोङो दाबो सिखारना जायाखै नामा थोद बेरेफुंजा खारि दावरावल' सामफ्रोमबो रायनायल' थाला आं बे न'आव सामफ्रोमबो रायनायल' हेल' ब्र खामानि मोनसे नांगौमोनलै खामानियाथ' दंनाया दंमोन र' नाथाय नोंनि गोदोनि अख्राखौ गारनांगोन अके ब्र बिदिब्ला नों गाबोन फैदो दे खोनासं सोमदोन माहाजोननि फिसाजोखौ किडनेप खालामनायनि प्लेनिं लादों नोङो दिनैनो सुलुग लानांगौ जागोन बस हाव सफैबाय औ मोनफैबाय फै नै पाम्पादखौनो फाहामबाय थादों मालायनि फिसाजोआ बाङाय फाहामनो होदोंमोन नङाब्ला होजागोन हाबबो फैदो लाजिनाङा मोजाङै मोजां सफैबाय न' सफैबाय थांसै बिगोमाया लिंहरबाय दं दांजागोन नङाबा साख्रि नांगौ बेटा मावनो हागोन नालै नोङो जिबायदि अख्रा थौ थांखानोसै थौ लानानै फैबायमोन सार ओइ हाबबो प्रितियाय ओरै फैलाय मा पापा नै प्रितियाय दिनैनिफ्राय नैबे सोमखोरा नोंनि हेफाजाबनि थाखाय नोंजों थाफागोन अके पापा गाबोननिफ्राय डिउटियाव फैदो औ जागोन दे दख'नायावलाय आदा बिबार ब्रेन्डनि दङ ना दोङो नै बेखौ नायलाय बेसेनि बियो 4500नि इयो दे बेखौनो हरदो दे अनलाइन हरनोसै दे आदा जागोन दे मबाइल नांगौमोनलै दे बेखौनो होदो बस सिख्लाया शपिं खालामबायदों सासे सेंग्रा बोदों अके फैनो हो बिसोरखौ
बडिगार्डसो नों दा मा खालामो खालामदो Oi, hom bisoरखौ बे फिसा खामानिखौनो मावनो हायासै नोंसोरो सोरमोन बेलाय बडिगार्डमोन बस माबोरै जाया ब्र जाबायले जिरायथ' आं दै लाना फैनि बोरै बिदि जाया ब्र आच्छा बिदिसो जादों औ ब्र बसनि फन फैदो आं हमला नों हमदो हर आं रायलायनो हेल' सार नोंसोर सानैबो गाबोन आंनियाव फैदो जागोन सार पापा आंनो बे बडिगार्डखौ नांला गावखौनो रैखा खालामनो हाया आरो आंखौलाय मा रैखा खालामगोन दे आइ दे नोंनि गोसोसै मा जाबावगोन ब्र नों दा मा खालामबावनो सानखो खामानिनिफ्रायबोथ' होखारजाबाय ब्र आं न'आव थांनायानो गाहाम जासिगोन नामा नोंनि गोसोसै हेलौ बस सिख्लाखौ लाबोबायमोन दा मा खालामनांगौ हमना दोन बेखौ थांगासिनो ओइ नोंसोर मा खालामनो लाबोदों आंखौ बेयाव
Sini dah.
थालाय नों आंनि अरायसम जिउनि बडिगार्ड जानो हागोन नामा